पुर्णिमा नङा होमबा नों लक्ष्मी नङा होमबा थाद बुरबकफोर बहा लक्ष्मी जाखो बहा पुर्णिमा जाखो आंनि दन' मुर्तिखौ नुवाखै ओइ मालदां नों हमनो हायाखैदांलै साराय 3 मास गुस्थि देखाय देखाय रायलायग्राया आंनाबो बिदिनो थारलै थैबाय हमनो हामारबायानोसै मा जाबावगोन दे दाना जसेफ नोंनाल' नङागोन नै आंनिखौ बिदिसो नुलायलांबाय आं ओइ गान्दा जसेफ खावगाय नाङालै लोगोजों लोगो बुलायनो एसे उसुबिदा जायो ओइ र'लै र' आं फन खालामनानै नायथारसै एलाय नंमारगौ बेनो मार फना बगलाय र' आंबो फन बुनो र' नोंना दाननाय बेलायसो माथो गोमारबाय नंमारगौ बेनो माथो बियो बोरै जाखो दुनुमुथि सिदा सिदा नोंनो फिननाय होलाय सैथोआ मा हाया बियो फिननायखौ होनो हाया मानो होनोब्ला बेनो दुनुमुथि बेनो लक्ष्मी आरो बेनो पुर्णिमा दुनुमुथि आं नोंखौ लोगो मोनजेननायावनो नोंखौ खोमानानै लाफिननांसिगोनदां नों मोजाङै फिननाय होदो सैथोआ मा दुनुमुथि नोंनायालाय नंगौमोन आंनो दुनुमुथि आंनो लक्ष्मी आंनो पुर्णिमा जाबायना होमबालाय दा बेखौल' बुंदो नोङो दुनुमुथि जानो ना लक्ष्मी जानो ना पुर्णिमा जानो ओइ आंसो लोगो हमजेनदों बेखौ आंनि दुनुमुथिसो खालामना लागोन आं बेखौ नोंसोर बिदि होनब्लाबो जाया जानला मोनला दादेखाय बेयाव What man? Do you know? She have eaten my 35,000 rupees in 3 months. दय ना जाना मरपरा 25,000 आरो 20 टका खायसि ओइ गान्दा जसेफ नोंसोरनिल' जायाखै बियो आंनाव 1.5 लाख जाबाय बियो 1.5 लाख Shut up, don't say anymore. You may go now. आं मानिया जायना बांसिन बोलो दं बेनो लागोन